दिनै मबाइल नायनाय लोगो लोगो डाटा अन खालामनाय लोगो दिनै आं मोनसे पेजआव नुबाय जे सासे बिजामादै गोनांखा बर' आइजोआ गुबुन हौवाजों खारलायबाय। बेबो बुंबावदों बाङालि हौवाजोंसो खारखोमानानै दं जाहैदों। जायगाखौ होदों तामुलपुरनि, ओमफ्राय गामिया जाहैबाय तामुलपुर, ओमफ्राय गामिया जाहैबाय दंपार। तामुलपुरनि दंपार गामिनि रबिन बर'नि बिसि रुपास्रि बर'आ बाङालि हौवाजों खारखोमानानै दङ जाहैदों। ओमफ्राय बिजामादै दं जाहैदों। बिजामादै दं माने मा? फिसाजोआ हाबा जानाय दं, थारमाने फिसाजो हाबा जानाय दं जाहैदों। दा सासे बिजामादै गोनांखा बे आइजोआ गुबुन हौवाजों खारदों। आसलथे बे माबोरै जाबाय थादों? एसेबां माने लासिं सिं बाथ्रा। बेहा न'खर दंखायो, बिजामादै दं, फिसा फिसौ देरनाय, फिसाजोनो हाबा जालायनाय दं। दा बे बोरै माने गुबुन हौवाजों खारफालांलायनाय जाबावखो? बेयो मा प्रब्लेमा? ना गावनि न'खरावसो प्रब्लेम, ना गावनि बे फिसायजोंसो प्रब्लेम, ना गावसिनि गथ' गथायजों प्रब्लेम, ना फिसाया बेनो नांगौ रोखोमै बिथांनि मेन्टेनेन्सखौ होनो हायाखै, जानाय लोंनाय गाननाय जोमनाय, ना न'खराव दुम दाखाल दावराव दावसि, ना मा प्रब्लेम? दा बेफोर खालि गुबुनजों खारनाय बियो माबोरै जाफ्लेबाय थादों जोंनि माने बर' समाजावहाय? बेबो गुबुन हारि नङा, बर' आइजो। बेखौ आङो फट'खौ आं स्क्रिनाव होनो थाखाय नाजागोन, आरो आङो कन्टेक्टखौबो होनो नाजागोन। न'खरनि मानसिफ्रा कन्टेक्टखौ होनानै होगोन, जाहाथे अबेबाफोर नुसनबायोब्ला बे कन्टेक्टआव खालामनानै हर होनना बुंदों। दा आंबो बे हिसाबैनो नैबे भिडिअनि गेजेरावहाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन। नोंथांमोनहा फट'खौबो आं स्क्रिनाव होना होगोन। नोंथांमोना बेखौ नुयोब्ला कन्टेक्टआव लोगो लोगो कल खालामनानै खोन्थाहर, जाहाथे न'खरनि मानसिफ्रा कन्टेक्ट खालामनो हानाय मोनथियो, बा न'खराव बे आइजोआ, बे जायनाखि बिजामादै गोनांखा हिन्जाव बा आइजो होनना बुङो, बे जाहाथे न'खराव बिनि हौवाया मोनहैफिनो, न'खरा जाहाथे सान्ति जाहैफिनो, बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायहरदों। आरो आं भिडिअनि गेजेराव बेखौसो बुंबावो, बेल' नङा, जोंनि गेजेराव बे निउसखौ जों मोनबाय थानाया, आगोलनिफ्राय जों निउसखौ मोनबाय थायो, खालि खारनाय जों मोनबाय थादों। बे गोदान बाथ्रा नङा। दा सोरबा सिख्लायाबो खारो, सोरबा हाबा जाखानाया गुबुनजों खारो, दिनै आरो खोनालायबाय बिजामादै गोनांखायनो गुबुनजों खारनाय। दा मा जाबाय थादों आसलथे? दा बेफोरखौ मा खालामनांगोन? सोरहा दायथ' दं? जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा दायथ' लानाया मोजां। मानो होनोब्ला बे जाथाया जोंनि गेजेराव बियो गोदान नङा। जोङो दैलियानो नुबाय थायोआनो होनजायो। थ' बेनि थाखायनो बेनि सायाव इनिसियेटिभ लायोबा मोजां, जाहाथे बेबायदि जाथाय, बेबायदि घटनाया जोंनि गेजेरावहाय खमायलाङो बा जोबलाङो। दा आसलथे बेनि जाथाय, बेबायदि गुबुनजों खारलांनाय, बेबायदि जाथाय जानाय मेन जाहोनफोरा मा? ना गाव गावनि फिसायासो बिजिनो माने मेन्टेनेन्सखौ होनो हायाखै, गाननाय जोमनाय जानाय लोंनाय नांगौ बायदि होनो हायाखै बिसि फिसाफोरनो, ना मा खारनाव दिनै गुबुनजों खारबाय थादों? सिख्ला मानसि खारनायखौथ' बाद हो, दिनै हाबा जानायानो खारो। इभेन दिनै बिजामादै गोनांखायानो गुबुनजों खारदों। बे जाथायखौ खोनानानै आं जोबोद गोसोआव माने आसरित मोनदों। जायहा माने फिसाजोआनो हाबा जालायलायनाय दङ। दा बेबायदि मानसिया, बेबायदि आइजोआ माबोरै गुबुन हौवाजों खारखो? दा बे जोबोद साननो गोनां बाथ्रा। दा बैनि न'खरा मा जागोन? दा बेनि थाखायनो जाहाथे नोंथांमोन रायजो राजाफोरनो आं बे भिडिअखौ बानायना होबाय, आरो कन्टेक्ट नाम्बारखौबो होनाय जागोन। दहायनो बुंखादों स्क्रिनाव, आरो फट'खौबो होनाय जागोन, जाहाथे नोंथांमोनहा बहाबाफोर नुसनबायोब्ला डाइरेक्ट खोन्थाहरो, जाहाथे बेखौहाय बे हौवाया मोनहैफिनो। दा बेखायनो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, आरो नोंथाङा आंनि भिडिअ गोदानब्ला ना फिसाइफोरासो सानफ्रामबो जौ लोङै लोङै न'खराव दुम दाखाल खालामो, बुग्लुं बुसि खालामो, गथ' गथायफोरखौ सान्थियै दोना, फरायनाय लिरनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय, ना मा जाखो? ना मा जानो हागौ? दा जोंनि हारिया बा जोंनि माखासे आफादफोरा, दैदेनगिरिफोरा बेनि सायाव साननाया मोजांसै, बेनि सायाव एलार्ट जानाया मोजांसै, जाहाथे आरोबाव जोंनि हारियाव बेबायदि घटनाया बांलाङा, जाहाथे खमायलाङो। नङाब्ला जोंनि हारिया गुबुन हारिजों मिनिजागोन, आरो जोंनि हारिया गाहायाव थांगोन। दा सिगां समाव बेफोरबायदि जाथाया गैयामोन होननानै आं सानो, नाथाय दायो दैलि सानफ्रामबो नुयोआनो होनजायो, निउसफोराव जों मबाइलाव सानफ्रामबो नुयोआनो होनजायो। दा बेनि सायाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों रायजो राजा बिथांमोनखौ, गावबागाव न'खरावबो एलार्ट जा, गावबागाव न'खरावबो मोजाङै मेन्टेनेन्स खालामनो थाखाय नाजा। बेफोरबायदि घटनाफोरा गावबा गावनि न'खराव जाया, बेनि थाखाय गावबागाव न'खरनि गारजेनफोराबो बयबो सांग्रां जानांगोन। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दा नोंथांमोनखौ आङो आंनि भिडिअखौ जोबजासिम
नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो नोंथाङा आंनि भिडिअ गोदान चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।